समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंदि चन्दन ब्रह्मखौ नोंथांनि दोलोआव हाबनो थाखाय मोनसेबो जायगा होनाय नङा होनना। चन्दन ब्रह्म बिथाङा बर' माहारिनि सोमावसारनायजों गोलाव समनिफ्रायनो जरित' जाबोनाय सासे बेक्ति आरो बिएलटिआव बिथाङा हाग्रामा महिलारिजोंनो एखेलोगे सोमावसारदोंमोन। जेब्ला नेग'सियेसन जायो, सरकारजों सावरायनाय जायो, बै समाव हाग्रामा महिलारि बिथाङा सरकारजों सावरायनायाव बाहागो लायामोन। जों मिथिगौ, गेजेर गेजेरल' मोखां देखायोमोन, खिन्थु गासैबो खामानिखौ चन्दन ब्रह्म बिथांनि दैदेननायावनो, आरोबाव दङ बिथांमोननि आं मुं लाया, बे माखासे दैदेनगिरिफोरनि दैदेननायावनो गोरोबथासिम बिथांमोना खामानि मावदोंमोन आरो गोरोबथा खालामदोंमोन। गोरोबथा जाखांनायनि उनाव थोंजोङै थांनानै हाग्रामा महिलारि बिथाङा सियाराव जिरायहैदों, बिनि बादै जेबो नङा। दा बिनि उनावबो सरकार सामलायनाय समाव मन्त्रि जानानै, एमएलए जानानै आरो आगुआव डिपुटि चिफ जानानै गोबां खामानियाव हाग्रामा महिलारि बिथांखौ लेफ्ट राइट अराय सम चन्दन ब्रह्म बिथाङा, आरोबाव सासे सानै दैदेनगिरि दङ जोबोद माने गोख्रों खामानि मावग्रा, बिथांमोनानो हाग्रामा महिलारिखौ दिनै हाग्रामा महिलारि बानायदों। दा बिनि उनाव बिथाङा चन्दन ब्रह्म बिथांखौ आं सिनाया सोर चन्दन ब्रह्म होनना बुंनाय लोगो लोगोनो रायजो राजाफ्रा साननो गोनां जादों जे बिथांनि माथायासो मायबा थिग गैयै जाखो ना बिथांनि सभाबानो बेबायदि मार। दा सासे लोगो, जांख्रिथायनि लोगो, थैस' थांस'नि लोगो, सेक्रिफाइस खालामग्रा लोगो, बेखौ जुदि बिथाङा फैनानै सिनाया होनोबा बाखि 35 लाख मानसिफोर बड'लेण्डनि बाखि लाख लाख बर' मानसिफोर बेखौ बोरै सिनायगोन? दा नंखायनो हाग्रामा महिलारिखौ बयबो लासै लासै नागारदो। आंथ' बुंनो नाजायो, माने आं नागिरो जे नैबे इलेक्सननि उनाव जि साफा सानै बिथांनि लेफ्ट राइट दङ बिसोरबो लासै लासैनो गोमालांजोबगोन बिथांनिफ्राय, आरो गोदान गोदान सेंग्राफोर माबा माबि नायगिरनानै बिथाङा साननैसो दोलोखौ लांबावनो हागोन। बिनि उनाव बिथांनि पार्टिनि तालायानो बन्द' जागोन। सार, आरो नोंथांखौ बुंबावनो, बिथाङा बोसोराव रां फैनायखौल' जानो रोंगौ, नाथाय रायजोनि थाखाय खामानि मावनो बिथाङा हिसाब हमबानो जाबाय, बिथांनि 17 बोसोराव 2900 कर'रनि एनामलिस बिथाङा खालामदों। आं 5 बोसोराव बेसां एनामलिस खालामदों, मा खालामदों, बिथाङा फैलायनाङा। 5 बोसोरा जोबखांनायनि उनाव आं बिथांनो गावनो हिसाब होगोन, आरो बिनि उनाव बिथाङा आंजों साहस दङबा जिरायबानो जाबाय। आं दिनैबो जिरायगोन, दाबो जिरायगोन, 1 सेकेन्ड उनावबो आं जिरायनो रेडि। जुदि हाग्रामा महिलारिया बिथांनि 17 बोसोरनि हिसाब निकासखौ लाना जिरायोबा आंबो जिरायनो थाखाय रेडि। नाथाय हाग्रामा महिलारिया बेबायदि हिसाब निकास लानो हाग्रा मानसि नङा। चन्दन ब्रह्मखौनो सिनायाबा आरो मा सिनायबावनो बेलाय? बिथांमोना बिटिआर एकर्डखौ दासिमबो गनायनानै लाया सार। बिथांमोना बिथांनि गनायनाय गनायैजों बिटिआर एकर्डआ जेबो नङा। बेयाव गोजोन फैबाय, सान्थि फैबाय, बिटिआरनि सिमाया अरनो थांगासिनो दङ, गोबां खामानि जादों, बेखौ रायजो राजाया नुदों, गोबां इनस्टिटिउसन जागोन, बेखौ रायजो राजाफ्रा नुदों। पुलिस मिलिटारिनि गोबां मोनसे समाव इमान अत्यासारमोन, दिनै बियो गैला। एनडिएफबिनि बिदा फंबायफ्रा न'आव फैनो हाजोब्बाय, बेखौ रायजो राजाफ्रा नुदों। दा बिनि उनाव आरो हाग्रामा महिलारिनि सार्टिफिकेट लानांगौथ' दरखार गैया। हाग्रामा महिलारि बिथाङा मा मानसि बेखौ बयबो मिथिगौ। दिनै बिथांनि सरकार फैनायनि उनाव जौ जुवा बेसां हिंसायारि थासारिफ्रा जालांबाय। बर' समाज जौगानायनि थाखाय बबे मोनसे खामानिखौ बिथाङा मावखो? जोंनियाव फैनानै सों, जोङो हाजार हिसाब होगोन दायो। सार, बिथाङा थांनाय बिटिसि इलेक्सनाव बिथाङा न'खर न'खर साख्रि होगोन होननानै रायजो राजानाव भट बिनानै बिथाङा गादियाव फैदों, नाथाय बिथाङा दासिम होनो हायाखै। जोङो दासिम जिखिनि साखरि होबाय बिथांनि बायदि माने लाख लाख थाखा घुस जायाखै, बिथांनि बायदि लाख लाख थाखा घुस जानानै बर' मानसिफोरखौनो थगायाखै। जिखिनि साख्रि होबाय खुनु थाइसेबो थाखा घुस होआलासिनो साख्रिखौ मोनदों। आरो इमप्लयमेन्ट जेनेरेसनाव हाजार हाजार मानसिफोरखौ जोङो दिनै इमप्लयमेन्ट होनो थांगासिनो दङ, आइजोफोर जा हौवाफोर जा। बिनि गासैबो हिसाब निकासफोरखौबो आङो डिसेम्बरनि गेजेराव होगोन। दासिम जोङो बेसेबां इमप्लयमेन्ट होनो हाखो? कंग्रेसनिफ्राय गोख्रों अजन होदों दि बिथांमोना उफ्रा बिसोर गिदिंबाय थानायाव सिगांबो हाग्रामानि समाव दादागिरि आरो दाबो कंग्रेसनि बिजाथि गिदिंनायाव मानो दादागिरि? बिथांमोनखौथ' वेलकामसो खालामदों जोङो, बेरायनोसो होदो बिथांमोनखौ जोङो, बेरायबा जों मोजां मोनगोन। आरो दानि समाव गणतान्त्रिक जि प्रक्रिया, गणतान्त्रिक जि आबहावा, बेखौ गोख्रों खालामनो थाखाय जों खामानि मावदों। जुदि कंग्रेसआ बबेबा जायगायाव माबा उसुबिदा मोनदोंबा पुलिसनो खोन्थानो हायो, इलेक्सन कमिसनाव खोन्थानो हायो, आरो बिथांमोना लुबैयोबा जोंनोबो खोन्थानो हायो।